बेयाव मोननै अनजिमाया 3 रुजुथाय 4 नि रुजुजुखायाव दङ बिसोरनि दुसासाया 84 अब्ला देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ होमबा बेयो जोंना जानो गोनां ग्रेड 4 नि आनजादाव जोंना फैथावना बेबायदि कुइसना होमबा बेबायदि फैयोब्ला जोङो बोरैहाय खालामनांगौ रुजुथाया जोंना होनाय दंखायो अब्ला मोननै अनजिमाखौ जों हमनानै लानोसै a आरो b बा a आव जोङो हमबाय 3x रुजुथाय थायोब्ला बेबायदि हमो b आव जोङो मा 4x ओमफ्राय LCM आ जोंना बेसेबां जागोन 3x आरो 4x नि LCM 3x आरो 4x नि LCM एबा दुसासाया जोंना बेसेबां जागोन 12x जागोन दाना जोंना नै LCM आ अलरेडि 84 होनाय दंखायो होमब्ला जों बेखौ बोरै खालामनांगौ ओरैहाय therefore मा 12x equal to LCM आ जोंना बेसेबां 84 अब्ला बेखौ बोरै खालामगोन x खौ लाखिब्ला 84 खौ 12 आ रानगोन 12 आ रानबा बेसेबां मोनगोन 7 दाना होमबा मोननै अनजिमाया जोंना मा जागोन नैबे a आव 3x लादों नालाय बेयो मा जागोन 3 into 7 समान समान मा जागोन 21 ओमफ्राय b आ मा जागोन 4x माइनि मा जागोन बेयो 4 into 7 equal to 28 मोननै अनजिमाया 21 आरो 28 मोनबाय बेयाव जोंना बिदों देरसिन अनजिमाया होमबा 28 होमबा बेयाव अपसन नाम्बार C आ बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन 28 आ लोगोफोर बेबायदि कुइसना फैथावना